दा गासिमोन नोंथांमोना मोनसे भिडिअ नुगासिनो दङ होमबा सासे हाबा जाखानाय आइजोनि फैसालिनि मोनसे भाइराल नुगासिनो भाइराल बिथाङा दा माबानिफ्राय फैबाय जादों इउएसनिफ्राय फैफिनबाय इउएसए ना मा होनो गावनि अरिजिनेल फिसा एथ' मोजां माहाजोनखौ गारनानै बियो जानला मोनला दस्रा हौवाजों थांदोंमोन दासो पस्टआनो फैफिनबाय थारमाने बैनिखौ हिनजाव गैया नंदोंमोन जाहैदों बै सासे हौवानिखौ जायजों थांदों बे हौवाजोंनिखौ लासिंसिं बर' समाजाव लासिंसिंथार बिदिया नोंथांमोना नुसिगोन बे लासिंसिं हिनजावखौ बेबायदि जानो ना लासिंसिंनो आंथ' बिराद लाजिदोंलै बेखौ नुनानै गवायाव माबा रेस्टुरेन्टाव खामानि मावग्रा माबा माबि एवग्रा हौवाजों थांनानै थारमाने बियो बिराद लासिंसिं फैसालिया जोंनि बर' समाजाव बर' बिमाफोरनि महर मोखाङाव फाननाय जाबाय बियो लासिंसिंनो नोंथांमोना नुखाबायना भाइराल बायदिसिना गाज्रि भिडिअ मानसियानो जालिदबखासो जालिदब नोंथांमोना मिथिखागौ मा नुखो मा नुवाखै नङा होमबा लासिंसिंनो गवानिफ्राय बड'लेण्डआव फैफिनबाय नो बड'लेण्डआव गावनि एथ' माहाजोन फिसायखौ गारनानै मा दंमोन बेहा मा नागिरदोंमोन लासिंसिंनो मानि खमि गैयामोन बेहा नोंथांमोना कमेन्ट दारै बुंहरदो लासिंसिं फैसालिनि बागै कमेन्ट हरबानो जाबाय बाय आरो भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालाम मा नायोल' नोंथांमोनालाय साबस्क्राइब खालामाबा बोरै भिडिअ बानाय गोसो जानांगौ जाखो फुरा साबस्क्राइब बानायना होजोब गासिबो गोजोन्थों बाय बाय गुड नाइट